खुलुमबाय बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आं बड' लेंगुवेज इउट्युब चेनेलनि बिगोमा जानानै नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना जोबोर मोजाङैनो दोङो। स' लोगोफोर, नोंथांमोनखौ मिजिंथिनाय जायोदि आंनि बे भिडिअ'खौ अननानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै मिजिंथिबाय। स' लोगोफोर, जों दिनै सावरायनो नागिरदों B.T.R गोरोबथा, थामहिनबा B.T.R गोजोन गोरोबथा, थामहिनबा B.T.R एकर्ड, B.T.R पिच एकर्डनि सोमोन्दै जों सावरायनो नागिरदों। स' बे B.T.R गोरोबथाया गोजोन गोरोबथाया ओरैबायदि मोनसे एकर्ड, जाय एकर्डआ 27 जानुवारि 2020 इं अक्ट'खालि बर'फोरनि सोमावसारग्रा हानजा जेरै एबसु, थामहिनबा अल बड' स्टुडेन्टस इउनियन, NDFB, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड आरो आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव B.T.R पिच एकर्डआ जायो। आरो बे रादायजोंनो, थामहिनबा बे पिच एकर्डनि गेजेरजोंनो आसामनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय आलादायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल, थामहिनबा सुंथाबै BKWSC खौबो दाफुंनानै होनायनि गोरोबथा रादाय होनाय जायो। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। आरो नोंथांमोननो जुदि B.T.R एकर्डनि सोमोन्दै फुल भिडिअ' नांगौब्ला कमेन्ट बक्सआव फोरमायहर, आं फुल भिडिअ' लाबोनो नाजागोन। थेंक इउ फर वाचिं।